खुलुमबाय बे समाव बडोलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ'आव आं मिथिका नार्जारि दिनै मोनाबिलिनि गाहाय रादाबफ्राव दङ। गवालपारायाव हाग्रानि मैदेरनि गाग्लोबनायाव सासे आइजोनि जिउ खहा। कंग्रेसनि आफादगिरि भुपेन बराया मिसिं हारिनियाव निमाहा बिबाय। आसामनि सोलोंथाइ खोन्दोआव डिजिटेल एटेन्डेन्स मनिटरिं सिस्टेमखौ सरजाबबाय। रिभि गासें दान्थे बिदान्थे कंग्रेसनि सिनियर स्पक्सपार्सन डक्टर हेमहरि पेगुआ दायनि बिबान रुजुनबाय। कसुगाव ब्लकनि बानजायनायाव अमृत कला जात्रा हाबाफारि लादों। एमसिएलए मन्टु बर'नि जोनोमगिरि बिमाया रुंसारि जाबाय। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। गवालपारायाव हाग्रानि मैदेरनि उदखार। गवालपारायाव हाग्रानि मैदेरनि गाग्लोबनायाव आरोबाव सासे सुबुंनि जिउ गोमादों। गवालपारा जिल्लानि पलुकदुबियाव दिनै फुंबिलियाव बे गिख्रंथाव हाग्रानि मैदेरनि गाग्लोबनाय जाथाया जादों। हाग्रानि मैदेरनि गाग्लोबनायाव जिउ गोमानाय आइजोखौ गवालपारा नोगोरनि कल्पना नगरनि थागिरि मेहबाबु आलम आहमेद होननानै सिनायथिनो हादों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला सानफ्रोमबोनि बायदि मेहबाबु आलम आहमेदा दिनैबो फुंबिलियाव मर्निं वाक खालामनो थांनाय समावनो हाग्रानि मैदेरजों मोगा-मोगि जायो, जेराव हाग्रानि मैदेरा मेहबाबुखौ गाग्लोबनानै जाथायसालियावनो जिउ फोजोबो। ओरैहाय बे जाथायनि बागै खौरां मोननाय लोगो लोगो हाग्रा बिफाननि मावख'गिरिफ्रा जाथायसालियाव थांनानै पुलिसनि मददजों आइजोनि गोथै सहखौ बोखांहोयो आरो पस्ट मर्टेम आनजाद नायनो थाखाय दैथायहरो। थागिबि मिसिं हारिनियाव निमाहा बिबाय आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि आफादगिरि भुपेन बराया। भुपेन बराया दिनै उदां लाइजामनि गेजेरजों मिसिं हारिनि खाथियाव निमाहा बिदों। मिसिं हारिनि हारियारि आरो सिबिजानाय सि रिभि गासेंनि सायाव जिरायनानै आदार जानायनिफ्रायनो खैफोदाव गोग्लैनाय भुपेन बराया जोबनायाव निमाहा बिबाय। मख'नो गोनांदि कंग्रेसनि आफादगिरि भुपेन बराया मिसिं हारिनि सि रिभि गासेंखौ लाजि फोनांनाय हाबाखौ खुंथाय गोहोआव थानाय बिजेपिजों लोगोसे मिसिं हारिनि गुबुन गुबुन आफाद आरो गौथुमफोरा गोख्रों रावजों सोंखारिदों। बेनि गेजेरावनो भुपेन बराया दिनै गांसे प्रेस बिबुंसार फोसावनानै गावनि मावलांनाय गोरोन्थिनि थाखाय मिसिं हारिनियाव उदाङै निमाहा बियो। बबेखानि जनायनि न' पामकुलि गामिनि बारग' गामि गोरानि न'आव थांनाय समाव जोंखौ गाजा गोमजायै बरायनानै सि बना जिरायहोदोंमोन। जाय सिखौ बना जोंखौ जिरायहोदोंमोन बेयो रिभि गासें होननानै उननि समावनो मिथिनो मोननानै आं जोबोरैनो दुखु मोनदों। न'खरनि सुबुंफोरा मानो बेबायदि खालामदों आंबो बेखौ साननानै मोनाखै होननानै भुपेन बराया गावनि निमाहा बिनाय प्रेस बिबुंसाराव लिरदों। बेनि अनगायैबो गासैबो हारिनि नेमखान्थि, हारिमु आरो दोरोङारि आसार खान्थिफोरखौ मान होनाया जोंनि हारियारि बिबान। थागिबि मिसिं हारिनि गोरबोआव दुखु मोनहोनो आंहा साननाय गैया। मिथिस्लाबियावसो जालांनाय गोरोन्थिनि थाखाय आं निमाहा बियो होननानै कंग्रेसनि आफादगिरि भुपेन बराया प्रेस बिबुंसाराव रोखायै मख'दों। आसामनि सोलोंथाइ खोन्दोआव सरजाबबाय डिजिटेल एटेन्डेन्स मनिटरिं सिस्टेम। रायजोनि सोलोंथाइ बिफाना सेक्सा सेटु एपनि जोहै फोरोंगिरिफोरखौ खर' साहोनाय समावनो डिजिटेल एटेन्डेन्स मनिटरिं सिस्टेमखौ सरजाबदों। मिथिनो हानाय बायदिब्ला गलाघाट सानजा सोलोंथाइ खोन्दोनि बेन्दोंआव थानाय मेरापानि टाउन गुदि फरायसालियाव रायजोनि गेजेरावनो सेथि डिजिटेल एटेन्डेन्स एन्ड मनिटरिं सिस्टेमखौ थिसनदों। गलाघाट जिल्लानि फरायसालि नायदिंगिरि एबा आइएस मनज कुमार बरुवाया दिनै डिजिटेल एटेन्डेन्स एन्ड मनिटरिं सिस्टेमखौ बेखेवनानै होदों। आसामनि गेजेरावनो गिबिसिनै गाहाय फोरोंगिरि सुमन्त दास आरो लोगो फोरोंगिरि हितेश दासआ निजायै नाजाथाबनानै मेरापानि टाउन गुदि फरायसालियाव डिजिटेल एटेन्डेन्स मनिटरिं सिस्टेमखौ सरजाबदों। ओरैहाय रायजोनि सोरखारि गुदि फरायसालियाव डिजिटेल एटेन्डेन्स राहा खालामनायाव फरायसाफोरनि दिथागिरिफोरनि गेजेराव रंजाखांदों। रिपर्ट बायदिब्ला बे राहानि जोहै 15 मिनिट समनि गेजेरावनो 500सो फरायसाफोरनि नुजाथिनाय, फरायसालियाव हाबनाय आरो फरायसालिनिफ्राय फरायसाफोरा ओंखारलांनायखौ दिथागिरिफ्रा गावबा गावनि मबाइल फनावनो मोननो हागोन। रिभि गासें दान्थे बिदान्थेनिफ्राय भुपेन बराखौ रैखा खालामनो ओंखारबोदों आसाम प्रदेश कंग्रेस कमिटि सुंथायै एपिसिसिनि सिनियर स्पक्सपार्सन डक्टर हेमहरि पेगुआ। एपिसिसिनि आफादगिरि भुपेन बराया मिसिं हारिनियाव निमाहा बिनायनि उनाव सिनियर स्पक्सपार्सन डक्टर हेमहरि पेगुआ भुपेन बराखौ रैखा खालामनो थाखाय गासैबो गोरोन्थि आरो दायनि बिबानखौ गावनि खर'आव रुजुनदों।
मख'नो गोनांदि जनाय बिधान सभा बियाबाव कंग्रेसआ सांगे कंग्रेस हाबाफारि खुंनानै जिल्लानि खना खनला रायजो जानाय मिसिं हारिनि नखर नखर थांनानै नखरनि गाहायखौ लोगो हमहैनाय हाबाफारि लादोंमोन। बे हाबाफारियावनो भुपेन बरायाबो बाहागो लादोंमोन। जिल्ला कंग्रेस आरो गुबुन गुबुन ब्लक कंग्रेसनि बानजायनायाव सांगे कंग्रेस हाबाफारियाव बाहागो लाहैनाय भुपेन बरा आरो गुबुन कंग्रेस दैदेनगिरिफोरखौ दोलै नोगोरै बरायनाय जादोंमोन। बे समावनो कंग्रेसनि आफादगिरि भुपेन बराजों लोगोसे गुबुन दैदेनगिरिफ्रा मिसिं हारिनि माननि सि रिबि गासेङाव जिरायनानै आदार जानानै मिसिं हारिनि सेल्फ रेसपेक्टखौ लाजि फोनांदों होननानै गोख्रों अजद सिखांदोंमोन। बे समावनो डक्टर हेमहरि पेगुआ भुपेन बराखौ रैखा खालामनो थांनानै गासैबो गोरोन्थि आरो दायनि बिबानखौ गावनि खर'आव लादों। नरेन्द्र मदि सोरखारनि बिथांखि मेरी मट्टी मेरा देश एबा आंनि हा आंनि हादरखौ लोब्बा लानानै दिनै क'क्राझार जिल्लानि कसुगाव ब्लकनि बानजायनायाव अमृत कला जात्रा हाबाफारि लादों। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय कसुगाव ब्लकनि बानजायनायाव गासै मोन 37 VSDCनि रायजो राजाफोरखौ लानानै भारत हादरनि 75थि उदांस्रि बोसोरखौ लोब्बा लाखिनानै गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिनि बिथोन होनाय बायदियै आंनि हा आंनि हादोर बे हाबाफारिखौ लानाय जायो। बेबायदियैनो 36 नं गुरुपेला राजा लामानिफ्राय जागायनानै कसुगाव ब्लकनि मावखुलिसिम हानजा सुरनायनि गेजेरजों मोनसे मेहेरगोनां हाबाफारिया जानानै थाङो। बे हाबाफारियाव बाहागो लायो 1 नं गसाइगाव बिधानसभा बियाबनि MLA जिरन बसुमतारीजों लोगोसे बिटिआरनि मावफुं सोद्रोमा उकिल मुसाहारि, गसाइगाव महकुमा बेंगिरि आरनायक सैकिया, कसुगाव ब्लकनि BDO सानसुमा बसुमतारी, TCLCCनि चेयारमेन निरद नार्जारी, थमास नार्जारीमोनजों लोगोसे गसाइगाव ओनसोलनि समाज सिबियारि आरो गोबां रायजो राजाफ्रा बाहागो लादोंमोन। कक्लाबारि बियाबनि MCLA मन्टु बर'नि जोनोमगिरि बिमाया रुंसारि जाबाय। मन्टु बर'नि जोनोमगिरि बिमा आमथि बर'आ 75 बोसोर बैसोआव रुंसारि जाबाय। थांनाय हरनि 11 रिंगायाव जोबथा हां नागारदों MCLA मन्टु बर'नि जोनोमगिरि बिमाया। मिथिनो हानाय बायदिब्ला मन्टु बर'नि बिमाया माखासे सान सिगांनिफ्रायनो बायदि रोखोमनि गोब्राब बेरामजों नाख्रेबजानानै दङमोन आरो गावनि न'आवनो फाहामथाय लागासिनो दङमोन। ओरैहाय मन्टु बर'नि अनसुलि बिमाया रुंसारि जानायाव गोथौ दुखु मोननाय फोरमायहरदों UPPL दोलोनि सेन्ट्रेल वार्किं कमिटिनि सोद्रोमा रंजालु बसुमतारीया। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला आमथि बर'नि गोथै सह'खौ दिनै गामिनि रायजो राजाफोरनि बाहागो लानायाव समाजारि नेमखान्थिनि गेजेरजों जोबथा बिदाय होनाय जायो। दिनै मोनाबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।